हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आङो दा दंफैयो मोनसे रिजर्टआवहाय बे रिजर्टनि नामानो जाबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र टुरिजम उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गार' बाजार होननाय दोङो बे खाथियाव जायो ओमफ्राय भुटान बर्डार इण्डियान भुटान बर्डारावहाय जायगाया हाजो खोनानो मोन्दों बिराद मोजां होननानै ओंखायनो आंबो फैबाय बेरायनो ओमफ्राय नै बेयावहाय टिकेट लायो टिकेट लानानैसो हाबनो मोनो 30 थाखा होनांगौ ओमफ्राय आंबो दानखांबाय नै आं दा हाबनोसै ए रिजर्ट की नामा से पन्टी बड'लेण्ड हेरिटेज एग्र टुरिजम आजुबा मुर्मु आङो दा सिङाव हाबबाय ओमफ्रायहा देवबार दिनाव बिराद मानसि भिर जायो होनदों ओमफ्राय दिनै जागोन ना जाया नायनोसै नै बेयावहाय जिरायग्रा बानायनानै दोनदों बिराद मोजां आंबो जिरायबाय ओमफ्रायहाय एनो फार्स्ट टाइम आंनि बेयाव फैनाया बिराद मोजाङानो जायगाफोरालाय मोजां मोनदों आं नै बेबो मोनसे गेट बाव ओमफ्राय बिनि सिङाव मा दङ आंबो मिथिया नायहैनोसै नै टाइलजों बानायनाय गोजा बिराद मोजां नुदों खेला गेलेयो नै खेला गेलेग्रा बानायनानै दोननाय दोङो बेयावनो खेला गेलेयो मानसिफोरा आंबो दा सिङाव हाबनानै नायजोबसै आरो वाव बिउटिफुल बिराद मोजां थालायना दोननाय नुदों ने जि मोजांखा दंफांखौ थालायनाया जि गाखोनो मोजांखा आयु सेन्देला बुलायलायबाय आंनिया आं उन्दैयावसो बिदि गाखोनो मोन्दोंमोन आरोना एबार आरो गाखोबावबाय आरो देरनानै जि मोजांखा दिंदां फादां जाबाय आङो गामि गाहाय थाबोनाय गामिखौ नुहुरफिनो बै जि थिंफोर नुहुरदोंना नै बेनो माने बे गामिजों नांजाबनाय ओमफ्रायहाय बिसोरो गाहायाव थायो ओमफ्राय नै बे जाबाय रिजर्टआ गोजौआव मोजाङानो बेरायनो जायगाया हाजो एरिया नालाय बेरायनो मोजां मोनबाय आङो बे बुस्थुखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय मोजां मोनफैबाय बेरायनो मोनफैबाय नै बिथिंजाय थालिर बागानबो खालामदों बिथिंजाय नै बे न'आवबो मानसि थायो न' कटेज बेबो ओमफ्राय आं नै गाखोबाय माने हाबना नायनोसै आङो माबायदि न'आ सिङाव नोंसोरनोबो देखायलांनोसै आङो नायलांदो सेल्फि लानो मोनो फट' लानो मोनो ओमफ्राय भिडिअ बानायनो मोनो बे न'आवहाय ओमफ्राय आंबो गाखोबाय गाखोनानै नै नोंथांमोननो देखायनो सानदों आङो
जिरायनो बारा गोजौबो नङा जिरायग्राबो ओमफ्राय सिमेन्टनि खालायनाय माने बिराद मोजां आरो जिरायनो थाखाय गुसुबो बारबो नाङो। र' आं गाखोनायनि आयु जि बोरैबाखा गाखोदों नै हालालै आं ओंखारफिनबाय आं। र' बेयावबा आङो जिरायनायनि माबोरै मोनो बिराद मोजांखा नै टायाराव जिरायनो। गोदोनिफोरखौसो गोसोखाङो सिगांसो बिदि गेलेयोमोन। गेटआ बिराद मोजां नै बिबार फुल दिंजोबलायदोंमोनलाय मोजांनो गेटआबो नै औवानि सियार औवानि जिरायनायनोसै आङो बे औवानि सियारावबो मोजां नुथारदों औवानि सियारखौबो टेबोलखौबो। मोजांथ' जिरायनो बरियानो। नै बिथिंजाय गारि पार्किं बिथिं गारिफोरखौ दोनो बेयावहाय लाइन दोनो। ओमफ्राय नै बियो जाबाय बार्थडे पार्टिफोरखौ बिथिं खुंनाय जायो प्रग्रामफोर लाबाला। अटा थाइसे दंमोन नै बे अटा थाइसेयाव जिरायबाय आङो मेंबाय थाबाय हाजोना मेङो हाजो। आङो दायो थांफिननोसै थांनो ओंखारबाय। जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामदो। बाय बाय एसेयावनो दोनथ'बाय।